हाय लोगोफोर जाबाय गोथावहाय सामब्रामजों होनानैहाय मैदा होनानैहाय आरामसे मोनसे गथ'फोरनि जाग्रा संनो हादों। लोगोफोर, नायदो, नैबे आं अमा बेदरखौहाय रुनानैहाय बिदि फिसा फिसा खालामना लाखाबाय आरो ओमफ्राय नैबेयो सामब्राम, पियास, नैबेयो मैदा नै लोगोफोर, ओमफ्राय नैबेयो बेरखाम। अमा बेदरखौ होनोसै, ओमफ्राय बेवहाय जोंहा एसे नैबे पियासखौबो होखानोसै, संख्रि होबाय। नायदो दाना बेखौ लोगोफोर, बानलुखौ ओरैनोथ' फिसा फिसा हाना होजायोमोन, ओमफ्राय जोंना फिसाजोआ गोरलै गोरलैबा बोरैबा मोनजाफांबा गाबोना, बिदि जानो हाया। ओंखायनो आङो गोलाव गोलावैनो दाहाय जाहाथे एवनायावहाय नायनानै एवनोसै आरो बिनिखौ बख'ना होनोसै। बानलु पाउदारबो होनोसै। खालामसै। र' थाथ', नों खालामगोन र' थाथ'। मैगंबो होजाबावोमोन, बान्दा कफि आरि बायदि। जोंना उन्दैफ्रा एसे जानो बागारबोहाय। नै दाना मैदा होबाय। मैदा। मैदा होबाय। मा मैदा लोगोफोर, जोंहा दाना बेवहाय ब्रेड मोननै लाबाय। बे ब्रेड जाबाय ने। खालामबाय नै आरामनो। नै जोंना दाना आलासिबो फैबाय, आलासिफ्राबो जि मोजां टाइमावनो सफैखाबायसो जोंना। दा लोगोफोर, जोंहा दाना बियो बेखौहाय बिदि जाबाय नै। ओमफ्राय दाना बेखौ जोंहा ओरै खालामसै। नै दाना जोंहा बेखौ बिदिनो बानायखाजोब्बाय, ओमफ्राय दाना जोंहा बेखौहाय एवनोसै। नै लोगोफोर, जोंहा दाना बेयाव थाव होनोसै। होबाय बेयावहाय। नै लोगोफोर, जाबाय जोंना दाना। दाना नै लोगोफोर, जोंहा जाबाय। नै दाना जोंहा गुदुं गुदुं जानोसै। नै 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 आलासि फैदों जोंनावहाय दिनै। नै जोंना बिबनाङा, सोरबा सिनायोबा नुनानै साबस्क्राइब खालामदो आंनिखौ, बिनि बिबाजै आङो। नङा गोथावथार बा, बरिया जादों। लाजिलायबावबायसो। दे लोगोफोर, बिदिब्ला आंहा बेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौहाय। मोजां मोनोबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो। बाय बाय।